So hello guys, ini election result जोंनि आखायाव फैबाय माने जागासिनो दङ UPPला 18 सीट देरहानानै दङ आरो देरहानानै दङ रायजो राजाफोर UPPला बे BTC खौ BTR खौ रुल खालामनो थाखाय only मोनथामल' सीट नांसिगौ रायजो राजाफोर only मोनथामल' सीट UPPला BTR खौ दैदेननो थाखाय only मोनथामल' सीट नांसिगौ रायजो राजाफोर मोनथामल' सीट स' दायो BJPआ मोनसे सीट देरहाना UPPला 18टा सीट देरहाना दङ BPFआ 10टा सीट देरहाना दं रायजो राजाफोर आरो बिनि गेजेराव कंग्रेस पार्टिया मोनसे सीट देरहाना दं रायजो राजाफोर कंग्रेस पार्टिया मोनसे सीट देरहाना दङ कंग्रेस पार्टिया मोनसे सीट देरहाना दं रायजो राजाफोर BJPआ मोनसे कंग्रेसआ मोनसे BPFआ 10टा UPPला 10टा UPPला 18टा UPPला बे BTR खौ दैदेननो थाखाय only 3टाल' सीट नांसिगौ मोनथामल' सीट नांसिगौ रायजो राजाफोर BJPआ मोनसे आरो बिनि गेजेराव BPFआ 10टा आरो बिनि गेजेराव UPPला 18टा आरो बिनि गेजेराव कंग्रेसआ मोनसे UPPला देरहानो थाखाय UPPला बे BTR खौ रुल खालामनो थाखाय दैदेननो थाखाय only 18टाल' मोनथामल' सीट नांसिगौ रायजो राजाफोर मोनथामल' सीट स' नोंथांमोना मा सानो सोर देरहागोन बायदि हास्लाबहैगोन ना BPFआ UPPखौ क्रस खालामनो थाखाय हास्लाबहैगोन ना BPFआ UPPखौ क्रस खालामनो थाखाय मानो होनोब्ला नुहुरनाय मथेब्ला BJP आरो कंग्रेसआ UPP आरो BPFखौ सौसिहैनो हाखानाय नंखाला स' बिनि गेजेराव देरसिन फायदा दंबावो UPP आरो BPF स' गासै UPP आरो BPFनि गेजेराव ओरैनो 10 आरो 18 20टा सीट थांबाय आरो 30टा सीट थांबाय स' 10टाल' सीट दंसै रायजो राजाफोर 10टाल' सीट 10टाल' सीट दं रायजो राजाफोर 10टाल' सीट दंसै दायो रायजो राजाफोर आरो बिनि गेजेराव दायो नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं लाइभआवहाय रायजो राजाफोर नोंथांमोना नायनो मोनबाय थागोन नायलांबाय थाबानो जाबाय रिजाल्टखौ BJPआ मोननै सीट जाना दङ दायो BJPआ मोननै सीट आरो बिनि गेजेराव UPPला दायो नोंथांमोना नुनो मोनदों BPFआ 9टा सीट आरो UPPला 17 सीट स' बिनि गेजेराव काउंटिं मिस्टेक दायो UPPला 17 सीटआव देरहाना दङ आरो बिनि गेजेराव BJPआ मोननै सीटआव आरो बिनि गेजेराव कंग्रेसआ मोनसे सीटआव आरो बिनि गेजेराव BPFआ 9टा सीटआव स' दायो गासै बे टटेलखौ मिलायनानै जायोबा 17 18 निफ्राय नायोब्ला बिनि गेजेराव 20 गासै 29 सीट थांबाय रायजो राजाफोर गासै दायो 29 सीट स' नोंथांमोना लाइभ नायबाय थाबानो जाबाय नुलांबाय थागोन स' रायजो राजाफोर आं नोंथांमोननि सायाव लाइभ खोन्थानो सानगासिनो दङ सोर देरहागोन बे
सोर देरहागोन आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव लाइभ खोन्थानो थांगासिनो दङ। बिजेपिआ मोननै सिट देरहाना दङ आरो लोगोसे बिपिएफआ 9टा सिटआव दङ, इउपिपिएलआ 17टा। रायजो राजाफोर नोंथांमोना नुगासिनो दङ। स' नोंथांमोना सोरखौ देरहागोन बेबायदि सानो नोंथांमोना मोनथिगोन। स' रायजो राजाफोर दायो बिजेपिआ मोननै सिट, बिपिएफआ 9 सिट आरो लोगोसे इउपिपिएलआ 17टा सिट आरो लोगोसे इन्डियाननिफ्राय मोनसे सिट। रायजो राजाफोर सरि एबाउट डेट, आं कंग्रेसखौ 1 होनानै होदों। आइएनडिआ मोनसे सिटआव गोलैना दङ। स' नोंथांमोना लाइभ नायगासिनो दं दायो। स' बिपिएफआ 10टा सिट जाबाय रायजो राजाफोर। बिपिएफआ 10टा सिट, इउपिपिएलआ 17टा सिट। इउपिपिएलनो नांगौ गासै 4 सिट बे बिटिसिखौ बा बिटिआरखौ रुल खालामनो थाखाय, बेखौ दैदेननो थाखाय। बिजेपिआ मोननै सिटआव देरहाना दङ। बिजेपिआ मोननै सिट मोननानै दङ आरो लोगोसे इउपिपिएलआ 17टा सिट। सबतके हाइ दायो इउपिपिएलआ मोनना दं रायजो राजाफोर। आइएनडिआ मोनसे सिट देरहाना दङ आरो बिपिएफआ गासै 10टा सिट देरहाना दं रायजो राजाफोर। स' नोंथांमोना सोरखौ देरहागोन बायदि मोनो? स' नोंथांमोना कमेन्टआव बुंबाय थाबानो जाबाय। जोंजों सापर्टआव था। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जोबोद गोजोननाय मोनदोंबा नोंथांमोना लाइक खालामनो हागोन, भिडिअखौ शेयार खालामनो हागोन बर'फोरनि गेजेराव। बिजेपिआ मोननै सिटआव देरहाना दं रायजो राजाफोर। बिपिएफआ 10टा सिटआव आरो लोगोसे इउपिपिएलआ 17टा सिटआव। स' रायजो राजाफोर बिपिएफआ 10टा सिट आरो बिजेपिआ मोननै सिटआव देरहाना दङ आरो इउपिपिएलआ 17टा सिटआव देरहाना दं। आसा खालामो नोंथांमोना मोजां रिजाल्टखौ खोनासंनानै। आरो लोगोसे क'क्राझाराव इउपिपिएलआ मोननै देरहाना दङ आरो बिपिएफआ गासै देरहादों होनना बुंदों क'क्राझारावहाय। रायजो राजाफोर इउपिपिएलआ क'क्राझाराव मोननै देरहादों आरो बिपिएफआ मोनबा देरहादों आरो बिजेपिआ मोनसे। आरो लोगोसे चिराङावहाय इउपिपिएलआ मोनसे, बिपिएफआ मोननै देरहाना दं दायो। आरो लोगोसे उदालगुरियावहाय इउपिपिएलआ 6टा देरहादों। देग्लायनि दिनाव मा जाखो? इउपिपिएलआ देग्लाय उदालगुरियाव गोबां मोजाङै देरहादों आरो बिपिएफआ मोननै सिटआव देरहादों, बिजेपिआ मोनसे सिटआव। बाक्सायावहाय इउपिपिएलआ मोनबा सिट देरहादों आरो बिपिएफआ मोनसे सिट देरहादों आरो बिजेपिआ मोनसे सिट देरहादों आरो आदार्सआ मोनसे सिट मिन्स आइएनडि। रायजो राजाफोर बिजेपिआ मोनथाम सिट देरहाना दं दायो। रायजो राजाफोर बिजेपिआ दायो मोनथाम सिट देरहाना दं दायो आरो
सोर देरहागोन गासै दायो 28 टा सिट थांबाय सोर देरहागोन दायो रायजो राजाफोर नोंथांमोना सोरखौ देरहाजानो लुबैदों नोंथांमोना बुंबाय थाबानो जाबाय जों नोंथांमोननो मोजां रिजाल्ट गोसो गोथारै खोन्थालांबाय थानो सानगोन जोंनियाव जि खबर दं दायो नोंथांमोना नायबानो जाबाय भिडिअखौ लाइक खालामलांबानो जाबाय मोजां मोनदोंबा शेयार खालामलांबानो जाबाय आरो लोगोसे आं गोबां दुखुनांथाव बाथ्रा फोरमायो जे नोंथांमोननि सिगाङाव आङो मोखांखौ देखायहोनो हायाखै बाट आं नोंथांमोननि सिगाङाव बेयावनो टाइप खालामनानै आं नोंथांमोननो रिजाल्टखौ देखायबाय थागोन रायजो राजाफोर नोंथांमोना राजाफ्रा दायो नायगासिनो दं गोसो गोथारै गोजोननाय मोनदों आं नोंथांमोना जोंजों जगाजग जागासिनो दङ रायजो राजाफोर नोंथांमोना लाइभ नायगासिनो दङ गासै दायो जोंहा बिपि बा 10टा सिट देरहाना दं इउपिपिएलआ 17 आरो बिजेपिआ 3 सिट देरहाना दं कंग्रेस 0 आरो आइएनडिआ 1 सिटआव दङ रायजो राजाफोर नोंथांमोना जोंजों जड़ित थाबाय थाबानो जाबाय जों नोंथांमोननो लाइभै जेसेबां हायो आं बेखौ खोन्थागोन नोंथांमोननि सिगाङावहाय नोंथांमोना भिडिअखौ लाइभ शेयार खालामबानो जाबाय रायजो राजाफोर इउपिपिएलआ 19 टा सिट देरहाबाय रायजो राजाफोर इउपिपिएलआ 19 टा सिट रायजो राजाफोर इउपिपिएलआ 19 टा सिट इउपिपिएलनो नांगौ दायो अनलि 2 सिट बे बिटिसिखौ रुल खालामनो थाखाय रायजो राजाफोर इउपिपिएलनो नांगौ 2 सिट दायो रायजो राजाफोर इउपिपिएलखौ नांगौ 2 सिट दायो बिजेपिआ 2 सिटआव देरहाना दङ बिपिएफआ 10टा सिटआव देरहाना दङ इउपिपिएलआ 19 टा सिटआव आवग्रिना दङ आरो लोगोसे आइएनडिआ 1 सिट आवग्रिना दङ रायजो राजाफोर नोंथांमोना नायदों बिएम सेटआप चेनेल आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनानानै गोबां गोसोआ गोजोननाय मोनदों नोंथांमोना सोरखौ सरकार दाजानो लुबैदों नोंथांमोना बेखौ खोन्थाबानो जाबाय दिनैनि दिनावहाय बिटिआरनि बा इलेक्शन रिजाल्ट ओंखारगोन 2020 बाट बेखौ नोंथांमोना सेमि बुंनो हागोन 2021 सेमि रायजो राजाफ्रा नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना जोंनो चैटिंनि दारै नोंथांमोना बेयावहाय चैट बक्स खालामनो हागोन नोंथांमोना बेयाव चैट बक्स खालामनो हागोन डलारनि दारै नोंथांमोना जोंनो डनेशन सिस्टेम हरनोबो हागोन बेयावहाय रायजो राजाफोर जोंनि खौरां मथे बेयावहाय मोननाय मथे दायो बिजेपिआ 2 सिटआव आरो इउपिपिएफआ 10टा सिटआव आरो इउपिपिएलआ 19टा सिटआव आरो आदार्सआ 1 सिटआवहाय रायजो राजाफोर नोंथांमोना खौरांखौ खोनानानै बेसेबां मोजां मोनदों नोंथांमोननि बा सोर देरहागोन बायदि बेखौ नोंथांमोना खोन्थाबाय थाबानो जाबाय नोंथांमोननि मथे सोर देरहागोन बायदि बे बाथ्राखौ नोंथांमोना खोन्थालांबानो जाबाय जों बेयावहाय जेसेबां हायो नोंथांमोननो जोङो खौरां दैथायनो सानगोन दायो बिजेपिआ 2 सिटआव बिपिएफआ 10 सिटआव देरहानाय दङ
दायो BJP आ मोननै सिटआव BPF आ 10टा सिटआव नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय दायो गासै नुनो मोननाय मथेथ' बेवहाय 19 20 32 सिट थांबाय आउट अफ 40 बेखौ जों नुनो मोनदों BJP आ मोननै सिट BPF आ 10टा सिट EPP आ 19टा सिट गासै टोटाल 32टा सिट थांबाय रायजो राजाफोर नोंथांमोना दिनैनि बे इलेक्शन रिजाल्टखौ नायनानै गोसोआ गोजोनदों आं बेखौ आसा खालामो नोंथांमोननि मथेबा सोर देरहागोन रायजो राजाफोर नोंथांमोननि मथेबा सोर देरहागोन गोसोआ गोबां गुदुं गुदुं जादों रायजो राजाफोर अन्नानै 1000 निबो बारा लाइक खालाम 2300 2400 लाइक नायगासिनो दङ बाट दासिमबो 950 ल' लाइक मानि थाखाय रायजो राजाफोर अन्नानै लाइक खालामबानो जाबाय आं नोंथांमोननि थाखाय लाइभ होदों नोंथांमोननि थाखाय लाइभ देखायदों आं नोंथांमोननि थाखाय स' अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय स' भिडिअ भिउ खालामनाया 2368 आरो बिनि गेजेराव नोंथांमोना लाइक खालामदों only 964 स' प्लिज अन्नानै लाइक खालामबानो जाबाय जाहाथे आंनि गोसोआबो गुदुं जायो आरो नोंथांमोननो खौरांखौ दैथायहरबाय थानो हायो स' नोंथांमोननि मथेब्ला सोर 2472 2500 स' नोंथांमोना लाइक खालामबानो जाबाय आं नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामो चेनेलखौ शेयार खालाम आरो नोंथांमोना माने लाइक नायनो हागोन दिनैनि BTC नि इलेक्शननि रिजाल्टआ जोंनि थ्रुयै जों नोंथांमोननो देखायलांनो सानगासिनो दङ जेसेबां हायो जोङो देखायगोन नोंथांमोननि सिगाङावहाय